फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि एग्जाम जागासिनो HSLCनि मेट्रिक होनाय जागासिनो ओरै BTC आव मा जागासिनो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो बे माबा माइननि खुंनाय जादों नामा फेस्टिभेल खुंनाया चिराङावबा खुंनो मोना जेबो माबाखौनो दस्रा जायगाफ्रावबा दस्रा डिस्ट्रिक्टआवबा खुंनो मोना ओमफ्राय एग्जाम गोनाङाव सरकारा खुङोब्ला जेबो गोरोन्थियानो जाया ना माथो सरकारा गोसोबायदि खुंनो हायो प्रग्रामफोरखौ ओरै गथ'फोरनि एग्जाम जागासिनो HS होग्राफोर दा बे प्रग्राम खुंनाय खाथियाव लेखा फरायग्राफोर दंना गैया फालाय बिसोरो डिस्टार्ब जागोन ना जाया बेफोरखौ सानदोंना सानाखै सरकारा 2 थारिखसिमनो प्रग्रामानो 3 थारिखआवनो मेट्रिकनि फरिखा मारै लेखा फरायगोन एफा दावरावआव सानाव मालाय फरायनाङा नामा बिसोरो मोनायाव प्रग्राम जायालाबो सानावथ' फरायनांगौना आरो सानावथ' नोंसोरो सानसेमानि प्रग्राम खालामगोन जायालै नोंसोरजों सब समाय पाब्लिकखौल' हैराम खालामो पाब्लिकना खुंला दाय जायो सरकारा खुंबा जेबो दायानो जाया मा रावलै दानि सरकारफ्रालाय गावनि गोसो बायदि मावनाय